तारमाने दिनैथ' 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिथाय दिनै बेखौनो बुंगोन जेन'बा गोदो आइजोफ्रा खुनु माबा गैयामोन मा होनो बिदिखौ उदांस्रि गैयामोन न'खराव थानो थोनबा न'खरावनो थानांगौमोन बेनिफ्राय खामानि मावनांगौ न'नि खामानि मावनांगौ गथ' गथाय नायनांगौ फिसायखौ फुजिनांगौ बेफोरबायदि बिहाव बिखुनजो गोनांफ्राथ' बिहाव बिखुनजोखौ फुजिनांगौ बेबायदियावल' गोदो माने गुरुत्त होयोमोन आरोखि आइजोफोरखौ न'नि खामानि दामानियावल' ओमफ्राय बाहेरायाव थांनानै जेन'बा मावख'फ्राव साख्रि मावनाय मानाय बेफोरखौ माने लुगैयामोन आरोखि गोदोनि दिनाव मोनथाय होआमोन मानोना बेहाय सोलोंथाइनि खोथा फैयो जोंना माने गोदो दाथ' अनेक सोलायबाय गोदो माने सोलोंथाइखौनो लाजानो बावबावोमोन हिनजावसाफोरखौ गोदो आंनि दिनावनो आं नुदों आं जेला 4-5 फरायो 6फ्राव फरायबानो हाबा जायो बेबायदि धरननिमोन गोदो दा नैबे माबानिफ्राय माने इन्टारनेशनेल बे उइमेन्स डे बेखौ फालिथायनिफ्रायसो माने जोंना मोनसे सोलायनाय फैदों आरो बेनिफ्राय जोंनि आइजोफ्राबो बा न'खरनि बिमा बिफाफ्राबो जे आइजोफ्राबो सोलोंथाइ लानांगौ हौवाफोरजों समान दावगाफानांगौ बेबायदि मोनसे जागरण फैदों आरोखि बेनि उनावसो बेनिफ्राय दा नंखायनो अनेक सोलायनाय फैबाय गोदोनि दिना गैलायानो होनजासै दा माने बयबो गावनि गोसो बायदि सोलोंथाइ लानो हायो आइजोफ्राबो दावगानो हायो गेलेनायावनो होन बा फरायनायावनो होन जेरावबो दा माने गावनि उदाङै मावनो हानाय दिना सफैबाय आरो मावगासिनो दं आरो आं जोबोद गोजोननाय मोनसे खोथा बुंनो सानदों दे जोंनि बर' हारियाव गेलेनायनि फोथारावबो हौवाफ्रा दिनैसिम गैया बक्सिंआवनो हौवा सासेबो गैया जोंना आइजोफ्रा खिन्थु बे बक्सिंआवबो चेम्पियनशिप ओमफ्राय मा होनो सनानि मेडेल बिदि मोननाय जोंना गोबां दंसै खिन्थु हौवाफ्रा गैया जों हौवाफोरखौ फेजेननो हाबाय थारमाने आं बेखौ सानदों आरोखि बेखौ लानानै जोबोद गोजोननाय मोनो आरो बेल' नङा गेलेनायनि फोथारावल' नङा लिरनायनि फोथारावबो लिटारेचारावबो माने साहित्यआवबो आरो बा थुनलाइयावबो जोङो हौवाफोरजों फ्राय माने समानै आगान सुरनो हाबाय होननानै आं सानदों आरोखि सानो खारन दिनै जे नोंथांमोना बेयाव फालिदों जे आइजो सान मा हाबाफारि एबा मा आयदाखौ लानानै फालिनाय जायो बेहाय आइजो अनसाय आफादा राजस्रिया बुंनो हागोन बे खोथाखौ जायखिजाया बिथांमोनहा दिनै आङो 2023 साहित्य एकाडेमि मोनदोंमोन गथ' थुनलाइ आयदायाव आरोखि गसाइनि गोजोन नोजोरमोन आंनि माबाया लेखाया बेहाय आङो साहित्य एकाडेमि मोननो हादोंमोन बे हिसाबै बिथांमोनहा आंखौ दिनै बरायनोसो लेंबोदों आरो आबोबनि सोमोन्दै आं बारा बुंनो हानाय नङा गावसिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफ्रा मोजाङै बुंनो हागोन खोथा दं आंहा बाथ्रा दं साहित्य एकाडेमि मोननायनि उनावबो आङो आसाम साहित्य मा होनो आसाम गभर्नमेन्टआ आंनो साहित्य पेन्सन माने एवार्ड होदों आरोखि 2023आवनो दा बिसोरो बे थुनलाइनि आरोखि थुनलाइनि मा होनो बेखौ मान्थलि मोननाय आरो पेन्सन औ बे बर' आइजोनि बिथोराव आं प्रथम जाहैबाय मोनजेननाय फैबाय थानाय जे लाइमोन एबा आइजो लाइमोनफोरखौ नोंथाङा मा मेसेज होनो सानो आइजो लाइमोनफोरखौ बेखौनो होगोन आजिखालि एसे आथिखालाव जोंनि लाइमोनफ्राबो हौवायानो जा हिनजावसायानो जा बिसोरबो आवगायनो खोब सेस्था खालायगासिनो दं नाजागासिनो दं आरो निजस्व आरोखि निजा भाबै लाइमोनफ्राबो गौथुम दानानै बिसोरो निजा बे लिरगिरिफोर गौथुम ओमफ्राय गावसिनि जेन'बा फोसाबनाय माबाफोर लाइमोनफोरनि बा साहित्य एकाडेमि बिस्राबो दंसै
प्रत्येक बोसोरावनो लाइमोनफ्राबो मोनो जुब मा होनोमोनलाय बिदिखौ लाइमोन बान्था आरोखि मोनो ओमफ्राय आं बेखौनो बुंगोन बिथांमोनहा जे माबाजों थुलुंगाजों दा बिसोरो लाइमोन बान्था मोननो हालायदों बेबायदिनो मोनलांबाय थाथों मोजाङै लिरलांबाय थाथों जेन'बा बर' लिरबासो बर' रावा थांनानै थागोन ना लिराबाथ' जानाय नङा जोंना खिन्थु मोनसे खोथा आं दासिम 30 खानसो लेखा लिरबाय 30 खाननि भितराव दा माखासे दिल्लीयाव दं माखासे गुवाहाटीयाव दं माखासे क'क्राझाराव दं बेबायदि माने प्रेसाव दं आरोखि माखासे दा 26 खाना फुरा माने पाब्लिश बेनि भितराव जेन'बा उपन्यास दं मा होनो उपन्यास सल'मा दं सुंद' सल' दं बेनिफ्राय खन्थाइ बिजाब दं बेनिफ्राय आंनि नन फिक्सनखौ मा होनोथाय जेन'बा नैबे लिरबिदांफोरखौ आङो मोनसे बिजाब महरै माबादों साफायदों बे दं बेनिफ्राय आङो दासिम 10 खान 12 खानसो आङो माइथ'लजिनि सल'फोरखौ माइथ'लजिखौथ' मिथिगौ माने पौराणिक जि माने सत्य घटनाफोरखौ भगबाना क्रियेट खालामनानै गालांदों मानसिखौ फोरोंनो थाखाय बा सोलोंनो थाखाय बेबायदि लेखाखौ आङो फ्राय 8 खानसो ट्रेन्सलेसन खालायबाय जेन'बा हनुमान चालिसा शिब चालिसा दुर्गा चालिसा बेफोरखौ आङो फ्राय पाब्लिश खालायजोब्बाय आरो गणेशखौ मानो फुजिग्रोयो जेन'बा नों गारजा होनायावथ' मैदेरखौ दोनोना दा बेफोरखौ आं लिरजोब्बाय आरोखि मानो गणेशखौ मानो फुजिग्रोयो ओमफ्राय सासे ब्राह्मण बा सासे साधु बे प्रकृत ब्राह्मणनि केरेक्टारा माबायदि जानांगौ बेनि बडि लेंगुवेजआ माबायदि जानांगौ बेखौबो आङो लिरबाय दिहुनबाय लेखा बेनिफ्राय एसामिसनिफ्राय आं बिराद मोजां माने साहित्यिक माबानि राइटारनि लेखा दिहुनदों बे मोनसे खोब इम्पर्टेन्ट लेखा गोथै दानस'ग्रा मानसि ओमफ्राय आरो मोनसेया मोदाय थुंग्रि बे मोदाय थुंग्रिखौ फरायोबा जोङो दि एखमबा थगायजायो फान्दाय जायो बेफोर खोथाखौ गासिबो मिथिजोबगोन आरोखि आरो मानो जोंनि बर' राजाया जोबलांखो बेहाय बे मोदाय थुंग्रियाव आं लिरनो मोन्दों आरोखि बेखौ ट्रेन्सलेसन खालायदों आं दा बै रिता चौधुरी होननाय सासे बिख्यात साहित्यिक बे नाकाम ओमफ्राय देवलांखुइ बेफोरखौ लिरदोंमोन बेनिफ्राय आं ट्रेन्सलेसन खालायदों जोङो बयबो माने थुलुंगा लानानै आरोखि माने गावनि हारिखौ फोथांनो थाखाय बा जातिखौ जौगालांनो थाखाय लिरनाय खामानिखौबो जों खालायनांगौ हायोबा जाय हायो बे खालायथारनांगौ आरोखि बेखौ नागारनो नाङा लिरनायनि हुदाखौ खालायनांगौ आरो फरायनायनि हुदाखौथ' नांगौ आरो बुंनांगौआथ' मेरला दं दा बिदि इयावथ' आं बुंनो हानाय नङा जेन'बा गथ' गथायखौ मानसि खालायनाय बा माबानाय जों आइजोफोरनिनो आखायाव बेफोरो माने बुंनो थाङोबा आरोखि दा बेफोरनिबो आङो लेखा दिहुनबाय पाब्लिश खालायबाय आङो बे नन फिक्सनाव खालायदों बिसोरनो गांसे होदों आं दहाय बेहाय बे कन्टेन्ट्सफोरखौ नायबानो मिथिगोन बाहाय बेसेबां इम्पर्टेन्ट खोथा दं आरोखि बेबायदि आङो दि बड'आवबो लिरो बोसोरे बाहायबो लिरो जेन'बा जों सोलोंनांगौ खोथा मा दं ओमफ्राय आंथ' जेन'बा दासिम गोदोनिफ्राय मा आं मोनबोखो एक्सपिरियेन्स जाबोखो बेनि सोमोन्दै आङो फ्राय लिरो माबायाव खारन बुंनो थाङोबा आङो सासे आइजो जानानै फिसाफोरखौबो आङो टिउसन लाबावाखैमोन गोदो आंनो फोरोङोमोन मानो फोरोङो आंबो रोंफानो थाखाय खारन आं बिमाल' जानानै नै ओंखामल' खुरना होनानै बा स्कुलावल' थांहोनानैथ' आंथ' जाम्बिसो जानानै थागोन ना नंखायनो आङो टिउसन लायाखैमोन गथ'फोरखौ आंनो निजे फोरोंदों दा सासे कम्पिउटार साइन्सनि प्रफेसार माबायाव गभर्नमेन्टआथ' इउनिभारसिटि जाबाय बिसोरनाबो ओमफ्राय सासे मेडिकेल कलेजाव एसिसटेन्ट प्रफेसार बे फरायना फैदों माबाखौ MBBSखौ ओमफ्राय MDखौ बे ओजोंहाय इन्डियायाव खालामफैदों हारियानायाव ओमफ्राय अल इन्डिया माबा होनानै बेयो रेंकआ बेना 9 बावमोन बै माबायाव MDनि माबाया होनाया आरो एन्ट्रेन्स होनाया
ओमफ्राय माबा जेरावखि लाया मोनो आरो बेयो खिन्थु गावनो उनावहाय हारियानाया स्टाइपेन्डखौ बुरजा होदोंमोन 65,000 मान्थलि 3 बोसोर MD बेयो बेहाय फरायदोंमोन आरोखि दा नैबेहाय फैबाय बेयो डिब्रुगड़आवमोन APSC होनानै डिब्रुगड़आव जादोंमोन दा नैबेहाय मेडिकेल कलेज खुलिबायना माबायाव क'क्राझाराव दा बाहाय लाबोबाय गभर्नमेन्टआनो लाबोदों दा बाहाय दं आरो फिसाला डक्टर प्रानजित नार्जारि बेनिफ्राय बिजामादै फिसाजो सासे दं फिसाजोआ साख्रि मावा खिन्थु बिजामादैया हिन्दुस्तान पेट्रलियामनि डेपुटि जेनेरेल मेनेजार बिजामादैया बेखिनियानो आरो मा दंबावो जायखिजाया आंनि मोजांखौ खोन्थाबाय बयबो थुलुंगा लाथों इन्सपिरेसन मोन्थों आंनिफ्राय खारन आंहा बिराद माबा माबि बै बड'लेण्ड रादाबाव होखांबायना दाखालि आङो थाब हाबा जादों जोंनाथ' गोदो थाब हाबा जायो होननानै खोन्थाखाबाय आंबो थाब जादों मेट्रिक फाइनालखौनो होनो मोनाखै आं बेनिफ्राय उनावहाय नै गथ' गथाय जाबाय माबाय ओमफ्राय ट्रेन्सफार जायो साराथ' डाक्टारमोन आंनि फिसाइया डाक्टारमोन जइन्ट डाइरेक्टरसिम जानानै बिथाङा रिटायार जादों ओमफ्राय बिदिनो फिसाइजों खारफाबाय जेरावबो गथ' गथाय खांबाय माबाय आं मेट्रिकखौनो होनो मोनाखै ओमफ्राय जेला आंनि फिसाला गिदिरा बेयो डन बस्क'आव शिलंआव बे जेला होयो होमबा ओजोंहाय जोंहाबो चान्स मोन्दोंमोन बयबो मेट्रिक होनायनि बेहाय आं होदों आरोखि होनानै सेकेन्ड डिभिजन पास जालायबावदों मेट्रिकआव ओमफ्राय PU पास जादों BA पास जादों फिसालाजों समान बेनिफ्राय फिसालाया सानसेखालि ओरैबायदि जाबावदों फिसालाया केमिस्ट्रि दं गभर्नमेन्ट कलेजाव आरो बै माबायाव बयस कलेजाव बाहायसो होदोंमोन नालाय आं गार्लस कलेजनिफ्राय मोनसे रुमावनो गोलैबावदों फिसालाजों खावसेथिं फिसाला केमिस्ट्रिया आंहा फारसेथिं एडुकेसन बेबायदि गोलैबावदों बेबायदि फरायनानै आङो आरो गथ'फोरखौबो शिक्षा होनानै आंनि गथ'फ्रा खुनु जौ लोङा थांखु सोबा गय जाया आंनि न'आव आंनि बाउन्डारियाव बे निसा जिनिसा जायगा गैया खोथाखौ आं खोन्थाबाय जाहाथे बयबो बेबायदि नाजायो न'खरखौ मन्दिर बादि खालायनो बा माने गथ' गथायखौ मोजां खालायनो बेबायदि आरोखि